पहिलो चिनी मीडिया तकुनो हामबाय मारियो माहिमुले तिनियो चिनी लोगो फाये न्यूज कवर खतम पंडावा आखे ताव जुं जोतो कोरोना सिरने मके बनो 20 कं फाइनाय 18 तारिख बुधबारओ केहा जुं पानी सागरो फाथारे फाइनाय इलीगल माइग्रेंट रनो तोये एसडीएम ऑफिसो डिपुटेशन तिनि थांगे दं नगं साबजुन बाय दामसरा साबजुन केनि मिलिये जुं आरो डिपुटेशन दिनाय आरंभ पंडावा समस्त चिनी बो साबजुन केनि जोतो लुगरनो जुं पालसायो बो फाइनाय बुधबार 18 तारिख जुमै बाहा लोगे तुंसुंग पंडावा आखे चिनी जे बो लंकाय बिलियो एनजीओ तुनाय जेमन चिनी वाईबीए वाईसीए वा आरवाईए आखे रुपनि संगठननि क्लाब आखे जोतो तेत्रे एनजीओ रनो खो जुं जुमै बाहा लोगेरे मा पंडावा पालसायो आखे तेत्रे जुदा जुदा पार्टी सामुदां तनाय सीपीएम फंथो बीजेपी फंथो तेत्रे जुदा जुदा पार्टीयो सपोर्ट के तोनाय रनो खो जुमै बाहा बिसकां फाइनाय बो डिपुटेशन वो लोगेरे नो पंडावा मong हासिके सेंट्रल गवर्नमेंट जियो जुनो थांनाय ताल जियो अर्डार रि हा फाथाने फाइनाय ब्रो रनो तु नाय तु येति कोन म पंडावा हे आबोनो जुं बो समय बाय जवो खरं तै समा सुजुमै सावा जुं बो सारा त्रिपुरा जो बा तेते स्टिक अफ चले तो मोदे चिनि बो 500 सब डिविजन जियो जतो फाथाने फाइनामा न स्निखु ये ग्रुप कोन म पंडावा जुं जतो पालखिए कावबा खिए जुं बोनो डिपुटेशन दिमान बा पंडावा पालसायो आखे आरो चिनि फाथारनि होग्रा रखनो फाइमे सिंफैनाय गेतारो चिन लगे दङ चिनि नर्थ डिस्ट्रिक्ट नि वाईटेट नि प्रेसिडेंट ताको खुकन त्रिपुरा आखे जांत्रे केहा दङ चिनि डिस्ट्रिक्ट नि वाइस प्रेसिडेंट चाम चिनि मामा सुरेन आखे जां आनि याग्रा खाव दङ चिनि हिंसकां बिसिनि मनिटरिं चेयरमैन आखे जां उग्लो दङ चिनि वाईटेट नि डिस्ट्रिक्ट वाइस प्रेसिडेंट आखे ब्लॉक नि वाइस प्रेसिडेंट आके जोतो वारासरो बाइके चुंतिनियो केहा बो प्रेस मिट दियो न जोतो न मासिरियो अरमो पंडावा जुं थांनायो मीटिंग फनो सालाहा आर पुत्रे काहाम के फाइनल तिनियो जुं न मासिरि मके बसे तिनियो जुं एसडीएम सानचियो आके एसडीओ पिउनचियो जुं ब्राउनचियो जुं परमिशन पला पाहा अरमो पंडावा बिसकं फाइनाय 18 तारिख ब पंडावा तिनि चिनो जायनमा जोतो चिनि मॉनिटरिंग चेयरमैन रं दियो आके जोतो चिनि वाईटीएफ टीडब्ल्यूएफ त्रिपुरा मथान जे तांफुंति फांरं दियो कौकसायो जे पारा तुनाय मोबाइल क्रुइ तुनाय रनो थियो फो जान खुंजो सुरिये जुं आबो सालो जुं हा बे जादिन बक पंडावा बाय कोन पंडावा आके आबो लोगो जान चिनि कायमु जुं ट्रेडिशनल बेखे थान बक पंडावा ननो पालसायो खाकसा हामबाय।